पटे मास्क खानाय बायदि मोनदोंमोन आरो फुङाव मैदेरा खारनाय जादों मोन थुब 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 थिखांनो हालायलायाखै आरो लोगोफोर नै जोंना जोहोलावा पुरा दिनै खारना फैनानै बिसिनायैनो साफा खालामगासिनो बोसोरसेनि उनाव दिनै फार्स्ट टाइम खारनो थांदों आंनि वार्डखौ गेस खालाम बेसां जादों वेटआ लोगोफोर गेस खालामनो बोरै गेस खालामगोन दे जोङो ओमफ्राय बियो जोहोलावा आरो एकदम माने मिथिदों गावहा वेट बारायदों गावनो गावनो फिल खालामोना एसे थाबायनोबो खस्थ' जायो ड्रेस गाननोबो खस्थ' जायो बाट बिचारा आंजों थायै थायै पुरा एकदम थुस थुस जाबाय थायो जि एकदम जोबजासिम ओमफ्राय उनाव वेटनि जोंनि वेटिं मेसिननि वेट मेसिननि आरो बे बेटारिखौबो खुलिना दोनदोंमोन आरो ओमफ्राय नङाबा नायबाय थाबा बोरैबा गावनि गोसोखौनो मोजां मोननाय नङा होननानै ओमफ्राय दिनै लाबोबाय आरो बे आंकोलनि वार्क खालामना फैनायावनो आंकोलनि दखाननिफ्राय लाबोबाय ओमफ्राय हेरि सारप्राइजिं वेट सारप्राइजिं नङा बेखौ गाव गेस खालामदोंमोन होयो दा नोंथांमोनखौ बुंला आरो जेब्लानाखि बियो खमसे खम कन्टिनिउआस बिदिनो 15-20 दिनसो खारथोंसै बिनि उनाव बेसेबां वेट खमायदों नोंथांमोननो खोन्थासिगोन आरो नोंथांमोना जुदि कारेक्टलि गेस खालामनो हायो होमबा बुंगोन आरो नंगौ होननानै आरो बेसेबां जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो अब्ला बियो राइट या रं बेखौ खोन्थासिगोन आरो कमेन्टआव बाट आंना जेसेबां सानदोंमोन आंना बारायाखै खारन आं पुरा कन्टिनिउ माने थाबायबाय थादोंना माने इभिनिं वाक आं 40 मिनिट्स बिदि सानफ्रोमबो थाङोना न'निथ' खामानिबो पुरा बे साननैसो ओरैबायदि नन स्टप खामानि मावनो हादोंना एक्टिभ आरो जि खालि खामानि थायो बे खालि पुरा मावो आरो बिदि आंहा बाला जायाखै दाखालि माथो आं हस्पिटालाव जेनेबा बिदि जेब्ला थाङोना डक्टरनाव अब्लाथ' एसे बिसोरथ' सानफ्रोमबो चेक खालामोना बिपि आरो वेट बे खालि माथो हस्पिटालाव एसे बारा बायदि मोन्दोंमोन आरो दिनै जेसेबां आं मोन्दों खारन थाबायबाय थाबायना कन्टिनिउ जानोबो हागौ आरो बे खालि जेनेबा हस्पिटालाव थांबा ब्रेकफास्ट जानानै थाङोना दा दिनै जुथिनाया माने ब्रेकफास्ट जायालासेनो थाबायना फैनानै पुरा माबा खालामदोंना वेट लादोंना ओंखायनो आरो आंना एसेबां बारायाखै आं गावनो पात्ता मोन्दों बारायाखै होननानै बे आवगायनोसै आरो फार्स्ट ट्राइमेस्टाराव एसे बारायदोंमोन दा सेकेन्ड ट्राइमेस्टाराव स्ल'लि जादों आरो हप अभारवेट जाया आरो अभारवेट जाया माने मोजां ना लोगोफोर आं फैनानै आंनि थाइरयडनि मेडिसिनखौबो जाबाय दा माने टिफिन लान्च बानायगासिनो आरो लान्च एन्ड ब्रेकफास्ट दा बिथाङाबो अफिस दङ ना गोदौनि थाखाय जगार खालामनोसै नोंथां दै गुदुं खालामहैनोसै जोहोलावखौ टिफिनाव होनो आरो जोंना सानैजों ज' ना टिफिनाव थायोबा ओंख्रि कारि होआ अनलि राजमा होबाथाय राजमा होयो ओमफ्राय उनाव जि खालि मा होनोमोनलाय जि खालि जेनेबा बिदि घुगनि मटरनि घुगनि होयो बा बुटनि सबजि बि खालि कारि टाइपनि होयो मैया राजमा होदोंमोन दिनै राजमा होला आरो राजमाखौ जों उइकेन्डआव सानसे एकदम कम्पालसरि जाखायो आरो होखायो आरो बेखौ अफिसाव मैया होबाय राजमा दिनै राजमा होला दिनै नै एकदम जिर' अइलाव आरो जिर' माने अनलि 1 स्पुनबो नङा हाफ स्पुनाव बानायगासिनो ओरैनो बिन्स आलु ओमफ्राय बान्दा कबिनि भाजा ओमफ्राय लास्टआव टमेट' मोनसे खाना होसिगोन आरो बिथिं ब्रेकफास्टनि थाखाय आन्डा बइल दाउदै बइल दाख्लै डक्टरा आरो थांनायाव बुंदोंमोन आरो दा आंना एसे बिपिआ माने अनलि स्लाइटलि आरो ओरैबाबो माने प्रेगनेन्सि टाइमाव जायफोरा फार्स्ट प्रेगनेन्सि टाइमाव बिपिआ एसे हाइ थायो आरो आंनाथ' आवगायनिफ्राय हाइ गैयामोन नर्मेलनो आरो फार्स्ट ट्राइमेस्टाराव आंना पुरा नर्मेल सब नर्मेल आरो बाट दाख्लै खननै थांनायाव आरो सेकेन्ड ट्राइमेस्टार हाबनायनि उनाव आंना एसे बिपिआ स्लाइटलि आरो हाइ जादों आरो दानिफ्रायनो जुदि कन्ट्रल खालामाबा आरो उनाव आरो प्रब्लेम जागोन ना उनावबोथ' दा आरो सेकेन्ड ट्राइमेस्टार सोलिगासिनो दा थार्ड ट्राइमेस्टार फैनांगौ दङ प्रब्लेम जागोन ना ओंखायनो मेदामा आरो बुंदों नोंसोर जुदि बारा खिनि क्वान्टिटिखौ बारा खालामदोंबा अइलनि क्वान्टिटिखौ बारा खालामदोंबा एकदम खमायना होदो होननानै आरो नंगौ बे नोंथांमोनाबोथ' नुबाय थायोना जों एकदम खि बारा जायो अइलबो जोङो बे साननैसो लकडाउननिफ्रायनो आरो जेब्लानिफ्राय कर'ना फैदोंमोन लकडाउननिफ्राय जोंना एकदम अइलनि क्वान्टिटिया थावनि क्वान्टिटिया बिराद बारा जादोंमोन आरो थाव खम होबा खोमा थावनाय नङा बिदि होननानै ओरैबायदि थाव बुरजा होयोमोन ना ओंखायनो एकदम बि खालिनिफ्रायनो दा माबानिफ्राय सेटारडेनिफ्रायनो आरो खमसे खम सानब्रैसो जाबाय आरो सानब्रैनिफ्रायनो जोंहा पुरा इस्टिल' थाव ओंख्रि बानायो भाजा बानायो आरो आवगायावथ' जोङो डाइटिं खालामनायाव बिदिनो खालामदोंमोन बाट बिनि उनाव आरो हेबिटा बोरैबा जालांबायना सालायाव नांबाय थाव बारा जानाया दा आरोबाव लाइनाव फैदों आरो अब्ला देहानि थाखायबो मोजां
आरो आंना माने प्रेगनेन्सि टाइमावथ' बेफोरबायदि प्रब्लेम जाबाबो बिपिआ जुदि हाइ जालांबाय थाबा प्रब्लेम जायोना ओंखायनो जास्ट फार्स्टआवनो आरो माने कन्ट्रलाव लाखिनो होदों आरो मेमा मोजां दा जुदि कन्ट्रलाव लाखिनो हाबा बे ओंखायनो जोहोलावाबो माबा खालामगोन मा होनो बिहाबो कन्ट्रलाव थागोन वेटआबो दा दिनैनिफ्रायथ' बे खारनाय स्टार्ट खालामदों ना आंथ' अलरेडि वाक खालामबायनो थायो दिनै मर्निं खालामबाय आरो इभिनिंबो खालामगोन सानफ्रोमबो आं इभिनिं खालामो दा दिनै 2 टाइम्स जागोन आरो मोजां ब्रेकफास्टनि थाखाय गाइखेर दिहुनबाय दा गुदुं खालामगोन ना गुदुं खालामनायनि सिगांनो आरो नैबे सेफ्रन माने केसार बिराद गोबाव थांबाय ना खमसे खम 2 माससो जाबाय सानफ्रोमबो लोङा एसे होनानै लोङो आरो मिथिया मानसिफ्रा मानोबा बुङो प्रेगनेन्सियाव लोंनांगौ बिदि होननानै आरो आं ओंखायनो एकदम प्रेगनेन्ट होननानै जेब्ला मोनदोंना अब्लानो जोहोलावा अख्रदजों आरो बे सेफ्रनखौ अर्डार होदोंमोन आरो जम्मुनिफ्राय बिदि दोनबानो येल्ल' एसे येल्ल'इस फैदोंना बिदि येल्ल' कालार जागोन आरो जुदि बेखौ साम'जों दांना होबाथाय ना जेबो कालार फैया बे गावनो गाव अट'मेटिकेलि बेखौ जानो होनांगौ आरो बिदि कालार साम'जों जुदि बिदि गलायना होबाथाय कालारा फैया आरो लोगोफोर नैबे आंनि मेडिसिन दा बेखौ नैबेहाय नर्मेल वाटाराव आरो गलायनानै लोंनांसिगौ आरो बेखौ मर्निं एन्ड आफ्टारनुन बा इभिनिं आरो जेखि जाया खननै नैबे बेबायदि पाउच दङ नैबे पाउच आरो ओमफ्राय बेहाय गलायनानै लोंसै आरो बेखौ नैबे अरेन्ज कालार नैबे लोंबा लोगोफोर हां लायालासेनो लोङो बे मेडिसिनखौ आंथ' ओरैबाबो मेडिसिन जेसेबां होबाबो जानो हायो बाट ओरैबायदि फार्स्ट टाइम बेबायदि आं मेडिसिन मोन्दों आरो जरासे फ्लिप फ्लप अर्डार होदोंमोन जोहोलावा आंना बे जिखौ गानबाय थादोंना बे माने स्लिप जायो होननानै आरो बिना बे माबाया गैया जालांदोंना आथिं ओंखायनो आं बेखौ अर्डार होदोंमोन मैया फैदों मिन्ट्रानिफ्राय लोगोफोर आं दुगैखांबाय दा दुगैनानै एसे स्रां मोनबाय आरो गावखौनो दैया ओरैबायदि थान्दा फैगासिनो ना आरो दुगैनायनि सिगां आं नारेंखलबो हाबाय नैथिं मैलाफोरखौ गारदों नारेंखलनि माने आंहा गोबाव जाबायमोन आरो बे स्प्राउटजों नारेंखल जानो लुगैगासिनोमोन नारेंखलथ' लाबोनाय दंखायो बे गथा मुंबो दङ बेखौ दिनै मैयानो थांनाय हराव सोमनानै दोन्दोंमोन आरो दा ओंखाम जानो बादों दा लेट जागोन एसे ओंखाम दा 12थाथ' बारबायनो 12:30सो जाबाय थेवबाबो आरो आं दा उखैयाखिसै दा स्प्राउट जानोसै र' नारेंखलजों मिक्स खालामना लादों आरो बेखौ जानोसै स्प्राउटजों नारेंखल बिदिनो आरो आंना गेजेर गेजेर बेफोरखौ जानो लुगैयो आरो जि जानो लुगैयो बेखौ जानांगौ ना आरो नैथिंजाय आं जोहोलावनि थाखाय जोहोलावनि थाखाय मोनसे सार्ट अर्डार होदोंमोन आरो मिन्ट्रायाव एर'निफ्राय आरो बिदिनो अफिसाव दा आरो अफिसाव गाननो गस्लाफोरा आरो सानफ्रोमबो बिदि गानै माने सुयै ओरैबाबो वाशिं मेसिनाव सुबा गस्लाफोरा बांसिन थाब माने मा होनो कालारजों लोगोसे फेड जालाङो आरो ओंखायनो बे आखाइ खान्दा बिनि गस्लाफोरखौ सब आंनो अर्डार होखायो खालि लंपेन्टखौल' होनो हाया मानो होनबा लंपेन्टखौ अर्डार होना गाननो हाया लंपेन्टआ अर्डार होबाबो साइज मिलायबाबो खायफा माने बिदि जिरायनायाव खस्थ' जायोना ओंखायनो सिलाइफ्रा एसे बोरैबा जायो ओंखायनो माने लंपेन्टफोर गानबा बायबाथाय आरो बेखौ मलाव थांनानैसो बायनांगौ जायो आरो बिदि फर्मेल सार्ट्सफोरखौ आं सब मिन्ट्रायाव अर्डार होनानै होयो आरो बिदि अफिसनि लोगोफोर मैया अर्डार होदोंमोन बिग बास्केटाव माइरं जास्ट मोनफैबाय आरो बेसेबां किल'बा 25 केजि नामा 25 केजि दां आं नेट वेट 25 केजि माइरं 25 केजि बेखौनो जों जागासिनो आरो ओमफ्राय पियासबो अर्डार होदों 4 किल' नामा पियास ओमफ्राय नैबे राजमा पेकेट सित्रा राजमा नैबे अर्डार होदोंमोन लोगोफोर आं दा इभिनिंनि आरो साहा लोंनो थाखाय रेडि खालामबाय उखैदों आरो दिनै एसे मिथिला
मानो होनबा दै सोमनानै जादोंना बे भाजिजों आरो उखैदों आरो दिनै मालाबा आंहा जेबो उखैखाया मैयाथ' 7थासोआवसो इभिनिंनि साहा लोंदोंबा दिनै उखैबाय बेरे मोदै होदोंमोन नैबे याम्मी ओरैनो लोगोफोर गोदान गस्ला मोननानै जों मोसादों मोजां गरमाव एसे बिदिनो गाननांगौ ना Di hablang masih mudah-mudahan. dia दा नोंथांमोना बेनि सार्टखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर Bukan bukan. आरो आं दिनै मा संदों माबा फान्थावजों ब्रिनजलजों ना संगासिनो आरो दिनैनि थाखाय दा लोगोफोर दिनैथ' फुंनिफ्रायनो भ्लगखौ स्टार्ट खालामदों बेहायनो फोजोबनो सानबाय आरो भिडिअखौ हा दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा बाय बाय